हेलौ आंगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जों इन्टारभिउ होनो थाङोब्ला जोंनि बडि लेंगुवेजआ माबायदि जानांगोन। अब्ला थुदो बारा गोबाव खालामालासे भिडिअआव आगान सुरलांनि। सेथियानो जाबाय जों जेब्ला इन्टारभिउआव थांगोन अब्ला जोङो जोंनि फाइलखौ आगसि आखाइथिं लानानै थांनांगोन। मानोना जों आग्रा आखाइथिं सोरजोंब्ला आखाइ गोरोबनो हानाय एबा हेन्डसेक लानो हानाय बायदियै आग्रा आखाइखौ खुला खालामनानै लानांगोन। फाइलखौ जुदि आग्रा आखाइजों लानानै थाङोब्ला हरखाबनो सिगनेसार होनो गोनां जायोब्ला, हरखाबनो सोरजोंबा आखाइ गोरोबनो गोनां जायोब्ला नों फाइलखौ हाखु दाखुनो आगसि आखाइथिं फिन लाफिननांगोन। बिनि थाखायनो डाइरेक्टलियै जोङो आगसि आखाइथिंनो फाइलखौ लानानै थांनांगोन। अब्लाना जोङो आग्रा आखाइजों जोङो गोसो बायदियै खामानिफोरखौ मावनो हागोन। गोसो होनो गोनां नैथि बाथ्रायानो जाबाय जेब्ला जों इन्टारभिउआव हाबगोन बै समनिफ्रायनो जोंनि इन्टारभिउनि टाइमा स्टार्ट जागोन एबा जोंनि इन्टारभिउआ जागायजेनगोन। इन्टारभिउआव हाबनाय समाव मोखाङाव मिनिस्लु मिनिनाय आरो गावनि सायाव फोथायनाय एबा डिसिप्लिना बेरखांनांगोन। इन्टारभिउनि खथायाव हाबनाय लोगो लोगो मासियाव दा जिराय। इन्टारभिउ लाग्रा एक्सपार्टफोरनि इसारा एबा खावलायनायखौ नेनानै था। बै समसिम दा जिराय इन्टारभिउ लाग्रा एक्सपार्टफोरा जाय समसिम जिरायनो खावलाया। मासि दङब्ला मासिनि सेराव गसंनानै थाहै, जेन इन्टारभिउ लाग्रा एक्सपार्टफोरा नोंखौ नोजोर होनो गोनां जायो। 3 नाम्बारानो जाहैबाय जिरायनाय। जिरायनायाबो जोंनि मोनसे डिसिप्लिन थानांगोन। माब्रैहाय जिरायो बेखौबो जोबोर गोसो होनांगोन। जिरायनाय समाव नोंथाङा गोसो होदि नोंथांनि जिरायनायखौ नुनानै इन्टारभिउ लाग्रा एक्सपार्टफोरा जेन जेबो सोंथि खालामा। जिरायनाय समाव नोंथांनि महराव गोजोन आरो नोरोमा बेरखांनांगोन आरो गावनि सायाव फोथायनाय बेरखांनांगोन। आथिं थोंनैखौ सिदा लानानै थोंगोरै एबा सिदायै जिराय। जिरायनाय समाव आखाइखौ हेबनानै दा जिराय। आखाइखौ गावनि आथिं एबा फेन्दायाव ला। इन्टारभिउ लानो थांनाय समाव जोंनि आखाइनि बडि लेंगुवेजआ माबायदि जानांगोन आरो जोंनि रायज्लायनायफोरा माबायदि जानांगोन बेखौ आङो फैगोन भिडिअ लानानै फैगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि खन्थाइ मटिभेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। फैनो गोनां भिडिअफोराव आरो नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।